जतना हामबाय आंनि YouTube चेनेलनि साबस्क्राइबार रगनो आंनि ताकुकताय बुहुक संनो तिनिंखा त्रिं बिसि kwtal 1430 जतना साइमानो ताकुकताय बुहुक सं बिसि कसम थांगै बिसि kwtal हायनो फायखोहा ताकुकताय बुहुक सं हायनि बागैनो जों जतना तिननाय सालंखे खातुं खाजा लायजाक ताकुकताय बुहुक सं ताक्लाय Tring Bisi Kwtal no जों पालायलाय थानि इंखे ताक्लाय नि बिसिव इंखे सेमेन साय किसा जुदाखे नुजाखा तामनि हनमले ताकुकताय बुहुक सं निरक चिनि त्रिपुरा हास्तेव तामो सले वैतं निरक जतनो सायमान ताकुकताय बुहुक सं जों चिनि त्रिपुरा हास्तेव Tring पालाय थानि कायसा कोसु प्रोग्राम कैंसेल लंखा जतनो ताकुकताय बुहुक सं निरक सायमान खाना हाफनो जे पालायमानि जागा रगंखो जों गाहाम गोरोंखोनो पालायलाय ताकुकताय बुहुक सं ताकुकताय बुहुक सं Tring Bisi Kwtal 1430 फाइमानि सालंखे जों जतनो नग ब्रुम ब्रुम न आवान सराय खनाय अक्रा साक्राखे जतनो सलाय नुलायखे तंथथ केतिननि साला तंलायबो गेते जतनो नग ब्रुम ब्रुम न जतनो नगनो मैकथक तिनो हाय सालायबो तिनो हाय सालंखे जतनो ताकुकताय बुहुक सं बिसि kwtalनि सालंखे सालसानि बाङै फानो जों जतनो नग आराम खे तंलायबो साम तंलायाखे जों चिनि बिसि kwtal न पालायलाय ताकुकताय बुहुक सं इनके चिनि त्रिपुरा हास्तेव कायसा कुसुव चिनि प्रोग्राम चिनि त्रिपुरा हास्तेनि चिनि kokborok सिंगार नि बिसिंतै जों प्रोग्राम संसालायबो इनके बरकनो जों बरकनि खरां चिनि kokborok चिनि खरां कुतै खेरसामनो जों ताकुकताय बुहुक सं अरनो जों थांलायबो नायलायबो दै चिनि त्रिपुरा हास्तेनि चिनि त्रिपुरा सानि दफारनो कक न तयै चिनि प्रोग्राम kokborok kaham kaham सालायजागो बाहायखो चिनि त्रिपुरा साबके प्रसाद थान सांनाय आबो तैरनो जों kokborok खानालायबो ताकुकताय बुहुक सं प्रमो थांगो गसिं जतनो अरब थांखेनो बेलायनो चिनि सावो हायनि बागैनि जतनो थांबायखे जे थांनाय इनके ताकुकताय बुहुक सं इनके जों अमहाय Tring Bisi Kwtal ओंखायनो जतनो नग जानजा जतनो नगनो पालायलायबानि बाता जों मोनबाति जतनो ब्रुं ब्रुं सगै जों बाजि कायसाफोनो तुम तामखे कवै पेरवै तंमाखे बेलायनो सावो तै जों बाक्साबा हाके पालायबाय जों प्रोग्राम थांमायाफोनो जत जानजा नगनो जों सातिर सगै चिनि ताक्लायनि बिसि kwtal 1430 न जों जतनो लामसगलायखा इनके ताकुकताय बुहुक सं निरक जतनो ताक्लायनि बिसि kwtalबो गाहाम गोरोंखे थांनाय बिसिनि हायखेनो निरमि नुखुंगनो कुचुंखे ते दन्द दसा करैखे तंजालांथो इनके ताक्लायनि बिसि kwtal फाइमावबो दन्द दसा करैखे थांनाय बिसिनि हायखेनो गाहाम गोरोंखे निरक जतनो मातंथों हाय हनै तैबायसा आं जतनो आंनि खानि हामजाकना तै हामबाय याफा निरनो आसकक सावैनो आं अरब बासासनाय जतना हाय हायनो तैबायसा जतना हामबाय।